नाजाथारगोन आरो बिथांनि लोगो लोगोनो गासिबो जिल्ला आफादफ्रा बेखौ फालिनो खावलायबाय मिरुनिया गेवनाय लोगो लोगो जेन' गुबुन जिल्ला आफादफ्राबो गाव गावनि फोरबोखौ Salud. दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन बे समाव आङो बिथांजों खामानि मावफानो मोनदों नाथायब्ला बै समनि बर' माहारिनि बर' सुबुंफ्रा एबसुजों बा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिबान मोनथारनांगौ बेबायदि जेबो नांसुवामोन अब्लाबो बर' हारिखौ बर' समाजखौ मोजां फारसे दावगाहोनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो खामानि मावोमोन बे समाव आंबो खाफाल गोनांखौनो होननानै बुंनांगोन बिस्वजित दैमारि मानगोनां एक्स MP बिस्वजित दैमारि मानगोनां जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव जि AGS बिथांमोनजों थाफानानै बा बिथांनि लाबोनायावनो आङो खामानि मावनो मोनजेनदोंमोन बे हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बै समनि माइबं हाउस जे क'क्राझार बेवहाय आं थानानै बिथांमोनजों जयैनो खौसेनो खामानि मावनो मोनदोंमोन बिथांजों 4 बोसोर इउजि ब्रह्म बिथांमोनजों 4 बोसोर खामानि मावनो मोनदों आरो बिनि उनाव आङो जेब्ला रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरि जादों बिथाङा आफादगिरि महरै मोनदोंमोन मुसलपुरावहाय बिथांजों आङो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनो मोनदों बिथांजोंबो आङो फ्राय 4 बोसोर मानगोनां रबिराम नार्जारि बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आङो 4 बोसोर खामानि मावनो मोनदों आरो बिनि उनाव फैबाय रोंगोरा नार्जारिया जेब्ला गिबि आफादगिरि जादोंमोन बिथांजोंबो थाफानानै कालचार सेक्रेटारि हिसाबै बिनि उनाव 2 बोसोर अफिस सेक्रेटारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो मोनदों बिनि उनाव फैबाय प्रमद बर' बिथांजों 2 बोसोर कालचार सेक्रेटारि आरो बिनि उनाव फ्राय 8 बोसोर आङो एडभाइजार बोसोनगिरि हिसाबै दासिमबो आङो बोसोनगिरि हिसाबै खामानि मावनो मोनदों आङो बै समनि खामानि मावनायफोरखौ नुबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर बिबानगिरिफोर मोनदों बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबोदों आरो बेवहाय आंबो गोजोननाय मोनदों जे इउजि ब्रह्मजों खामानि मावफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रबिराम नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रोंगोरा नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो मोननानै दानि जि दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो थाफानानै आं जिखिनि खामानि मावनो मोनदों बे खामानि मावनो मोननायाव आंहा गोजोननाय दङ आङो फोथायदों जे दुलाराय बर' हारियानो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो हारिखौ दावगाहोनो थाखाय हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय थादों एबसुआ बेवहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि मावनाय बे मावनाय बिहोमाखौ आङो बावनो हानाय नङा आरो दासिमबो जि थांखिसिम जि डेस्टिनेसनसिम मोनफैदों बे मोनफैनाया जाबाय साफ्रोमबो बर' माहारिनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय बे मावनायखौ आङो बाख्नायनांगोन आरो बेवहाय आं थाफानानै आंनि जि एसे एनै जि रोंगौथि दङ बेखौ बिहोमा होफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो आङो सम सम जेबायदि बर' माहारिजों थाफानानै खामानि मावनांगौ दङ बे मावनांगौखौ आङो एसेब्लाबो आं बिहोमा होनो नाजालांबाय थागोन आरो बर' हारिखौ जेब्लासिम गेरेमसा हारि दानो हाया बे समसिम जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन बे खामानि मावनायफ्राव आं एसेब्लाबो मदद आरो सुजुग सुबिदा मोनोब्ला आङो खामानि मावनायाव थुलुंगा होबाय थागोन बेखिनिखौनो आं बुंबाय गोजोन्थों बुंनो थाङोब्ला नोंथांखौ बर'नि जारिमिन होननानै बुंनाय जायो मानोना नोंथां आङो जि समसिमखौ आं बुंबाय गोबाव समानो जाबाय बेवहाय जारिमिनाव थाथावथाव बेबायदि नङा नाथाय गोबां गोरों खामानि मावनानै जायफोर खामानि मावबाय बैफोरबायदि मानसियासो जारिमिनाव थाथावथाव अब्लाबो आंनि
जि मोनदांथि आंनि रोंगौथि बे रोंगौथिखौ आङो बर' माहारिनो होबोबाय नाथायब्ला आङो बे समाव जि रिटायार लागोननि थांखिया जाहैबाय जिहेतु बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय जि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दैदेननाय जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव नुदोंमोन जे सेपारेटेड बड'लेण्ड आन्दलननि थाखाय दाबि खालामनाय स्टेप बाय स्टेपै दिनै मोनसे नङा मोनसे जों मोनफुंनायखौ मोननो मोनदों जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि सावरायलायनायनि गेजेरजों मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया BAC एकर्ड खालामबाय बिनि उनाव नैथि हानजा जि UG ब्रह्मनि दैदेननायाव सोमावसारनायाव जे BLT हानजाया BTC मुङै मोनसे एकर्ड खालामबाय बिनि उनाव थामथि हानजा प्रमद बर'नि दैदेननायाव बा प्रमद बर'नि दैदेननायाव जेरैबायदि गोजोन खौसेथिनि गेजेरजों गान्धी आदर्शजों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै BTR मोनसे गोरोबथा खालामबाय बे गोरोबथा खालामनायनि उनाव जोङो नुनो मोनदों आसाम गभर्नमेन्ट भारत हादरनि जि सरकार बिथांमोना दफाफोरखौ मोनफा नङा मोनफा मावफुंनायखौ आं नुनो मोनबाय थादों बेखायनो नैबे समाव आं बुंनो थांदों जे जिहेतु सेपारेटेड बड'लेण्डनि आन्दलना जिहेतु गैथ'ला अब्ला आङो सानदों नैबे समाव आङो रिटायारखौ लाथ'सिगोन आरो सेपारेटेड बड'लेण्ड आन्दलन जेब्ला जायो बा जाफिनगोन बा नैबे जि BTR बे BTRनि जि दफाफोर बे दफाफोरा जिहेतु जाफुंगोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो बड'फानिनो बै समनि जि आन्दलन खालामनाय जे माने संकुष्ट सदिया नाथाय संकुष्ट सदिया नङाब्लाबो नैबे BTRनि जि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों संकुसनिफ्राय दा बुंनो थांदों गहपुरनिफ्राय एसे दावखोनानै जिखिनि सिमनाखौ जों मोननो थांदों बे सिमना मोननो थांनायाव आहा गोजोननाय दङ आरो प्रमद बर'नि जि मावनाय बे मावनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मावनाय बे मावनाया निस्सय जों मोनफुंगोन आरो दाफुंनो हागोन बेखौ आंहा मिजिंथिनाय दङ बेखायनो आङो ABSUजों थाफायालासिनो बाहेरायाव थानानै जिखिनिखौ मददथि होनांगौ बेखिनिखौ आं होलांबाय थागोन बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि साननि फुंबिलिनि आनान गसाइनिसिम आर'ज गाबनाय हाबाफारिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनायनि बे हाबाफारि आरो बेयाव जोङो मोजाङैनो बे हाबाफारिखौ मावफुंबाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनिसिम गिबियावनो गोसो गोरबोनि हामलायनाय आरो अनसायनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार फिरफिलानि सिङाव थानानै दुलाराय बर' माहारिनि थाखाय जिफोर हाबाफोरखौ जोङो मावलांनांगौ बे मावलांनायनि थाखाय दिनै फिन जोङो खेबसेबाव समायखिरा लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे साधारन मावथि हिसाबै बर' हारिनि थाखाय जि सिबिनांगौ जिखिनि बिथिं दङ बर' हारिनि थाखाय मावनो गोनां जायफोर बिथिंफोर दङ बर' हारिया थांना थानायाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै दानायाव गासैबो बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे जथुम्मानि गेजेरजों हाबाफारि रनसायनानै जाय हाबाफारिफोरखौ गोथारै जोङो मावफुंनांगौ जों माब्लाबाबो मावफुंनायनि बेलायाव जोङो माब्लाबाबो लेहेम खालामनाय नङा आरो बे बाथ्राखौनो जों दिनै फिन नैबे फिरफिलानि सिङाव थानानै जों समायखिरा लादों आं मिजिंथियो बे गोथार फिरफिलानि बिरहोनायनि हाबाफारिनि गेजेरजों आनान गसाइनि खाथियाव जे जोंनि गोलाव समनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गेदेमा बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोन्थों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावलांनानै गोलाव समनि बे जिउ जारिमिनाव रुंसारि जालांनाय साफ्रोमबो गेदेमा बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांमोननि जाहाथे जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो दिनैनि बे गोथार फिरफिलानि हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनबा बिथिंखौ लानानै जोङो गुवारै आरो गेबेङै हाबा मावनानै लानांगोन गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे स्किल इडुकेसननि बाथ्राखौ जोङो बेयाव जोङो सोसननांगोन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जोङो बर' माहारिनि टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्जनि जि बाथ्रा लामा हान्थिनाय
समाजखौ जोङो सांग्रां खालामनाय राव थुनलाइ हारिमु बिथिङाव बा माने जोंनि समाजखौ जोङो गोग्गो खालामनाय बिथिङाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ जोंहा माने जोंनि ओनसोलखौ मोनसे क्लिन आरो ग्रिन माने ओनसोल हिसाबै जोङो दानांगौ बे गासैबो बिथिंखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन इक'नमिक रिभलिउसननि बाथ्रा रांखान्थि बिथिङाव जोङो जौगानांगोन जाय हारिया रांखान्थियाव जौगानाय बे हारिया जेब्लाबो माने बिश्व दरबाराव गावखौनो प्रतिष्ठा खालामनो हादों आरो बेजों लोगोसे मोनसे हारिनो सोलोंथाइया गोनांथार दा बेखायनो सोलोंथाइ आरो रांखान्थि बे बिथिंखौ लानानै जोङो मजबुतै हाबा मावनांगोन बेजों लोगोसे बर' हारियाव जिहेतु गोलाव समनि हाथियार सोमावसारनायनि उनाव सान्थि परिबेस गायसनजाबाय दिनै बर' हारिनिफ्राय हाथियारनि जे सोमावसारनाय बे कमप्लिटलि जोबनानै थांबाय आरो बर' हारिया दिनै माने हाथियार गैयै मोनसे समाज हिसाबै गायसनजाबाय आरो जिहेतु गोजोना गायसनजाबाय आरो बेयाव मोनब्रैबो एनडिएफबिनि हान्जाया जिहेतु बे सुक्तियाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बिथांमोना सहि होबाय आरो बेनि गेजेरजों जि गोजोन गायसनजाबाय बे गोजोना अरायबो जाहाथे गोजोर जायो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन आरो खौसेथिनि थाखाय माहारिनि गेजेराव आफादफोरनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव बा गावस्रा गावस्रि जिखिनि थासारि जोंनि गेजेराव जिखि थाया मानो जोङो खौसेयै दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो बजबनानै हाबा मावलांनो थाखाय जोङो बेयाव माने बाथ्रा बुंदों दा बेखायनो आङो सानो जे फैबाय थानाय समाव बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ रोखा रोखायै जों मावफुंनांगोन बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै नैबे गहपुरनि मुंख्लं फोथाराव जि जायगायाव जों खुंजादों बे ओनसोलसिम आरो बिनि एसे आवगायनानै सिमलुगुरिसिम जोंहा गामि सोसननायनि बा बे ओनसोलखौ बिटिआरआव दाजाबनायनि जि एजेन्डा दङ आरो बे कमिसननि गेजेरजों मावफुंजागासिनो बे बिथिङाव जों माब्लाबाबो कमप्रमाइस खालामनाय नङा माब्लाबाबो जोङो सारेन्डार खालामनाय नङा बे बिथांखौ लानानै जों हाबा मावगोन आरो सरकारजों जिखि लेभेलसिम जों जुजिनांगौ जोंनि नाजानाया माब्लाबाबो खम जानाय नङा दा बेखायनो पलिटिकेल जिहेतु बे मेटारखौ लानानै खोब स्मुथलि खोब माने इन्टेलिजेन्टलि जोङो खामानि मावनांगोन दङ होननानै आं सानो दिनै बिटिआरआ मोनसे गुवार हालाम जानो थांगासिनो दङ बेयाव समस्ति बारायगोन जिल्ला बारायगोन जोंनि गामिया सोसनजागोन आरो जोङो मोनसे गुवार हालामखौ खुंनो थाखाय दिनै मोनसे क्षमता बा जों मर्यादाखौ जों मोननो हासिगोन बिनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरखौ लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि बिल बे बिलआ आइनि महर मोननायनि लामायाव आरो बिनि उनाव इन्टारिम काउन्सिल जागोन बेयाव बिसायख'थि जागोन दा बे काउन्सिलखौ सामलायनो थाखाय जोंनि इउबिपिअनि दैदेनगिरि एबसुनि आरो लोगोसे एनडिएफबि मोनब्रै हान्जानिबो गासैबो ज' सावरायलायनानै सागानगिरिफोरनि गेजेराव सावरायलायनानै फैबाय थानाय समाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बर' हारिनो नांनाय बायदि बर' हारिनि हा हु रैखाथिनिफ्राय लानानै राव थुनलाइ आरो बे ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि आबुं जौगानायनि थाखाय ज'है जोङो डिसिसन लानांगोन इउनाइटेडलि जों डिसिसन लानांगोन बिनि अनगायैबो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जेंनाया दिनैबो पेन्डिं जानानै दङ बे बिथिङाव भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ जोङो स्पस्त'यै 26 डिसेम्बराव गुवाहाटीनि लक निर्माण भवनाव लोगो हमनायाव जोङो बुंदों आरो बिथाङा जोंनो बाथ्रा होदों जे फैबाय थानाय समाव कार्बि आंलंनि जेंनाखौ गोख्रैनो सुस्रांनो थाखाय बिथांमोना राहा लागोन होननानै बुंदों बे समाव बर' रावा भारतनि 8थि सेड्युलाव सोसनजानायनि उनाव नैबे सुक्तिनि गेजेरजों जोङो आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै जों गायसननो हाबाय बर' बिजोंनि सोलोंथाइखौ रोखा आरो आबुं खालामनो थाखाय स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि कमिटिया खामानि मावगासिनो बर' मिडियामनि स्कुलखौ नायनो थाखाय आसामाव जोङो स्टेट लेभेलनि डाइरेक्टर अफ इडुकेसन फर बर' मिडियाम जों मोननो हाबाय आरो बिनि अनगायैबो गोबांथार माखासे जिफोर बिथिंफोर दङ दिनै मावफुंजागासिनो दङ एनडिएफबिनि केडार आरो दैदेनगिरिफोरनि थाखाय रिहेबिलिटेसननि पेकेज मार्टियार फेमिलिनि एक्स ग्रेसिया होनाय आरो बिनि अनगायैबो केस उइथड्र खालामनाय जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ दिनै दिहुननानै लाबोनाय बे गासैबो खामानिया सागानगिरि बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि जोंहा टिम दङ बे टिमनि गेजेरजों दिनै जोङो मावगासिनो दङ आं मिजिंथियो बर' माहारिबादखौ जों फोथांना लाखिनांगोन बर'नि सोमावसारनाय फिजिकेल मुभमेन्टआ जोबथ'फैबाय बे सुक्तिनि गेजेरजों गोजोन थासारि गायसनजाबाय नाथाय जोंहा इसिङारि जि रिभलिउसन मावनो गोनां दङ बे सुक्तिखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जिखिनि बिथिंखौ लानानै जों खामानि मावनो गोनां दङ बे बिथिङाव जोंहा दाबो माखासे खामानि मावनो गोनां दङ सुक्तिया जालांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां हाबा गैलिया बेबायदि बाथ्रा गैया बर' बड'लेण्ड जेंना सुस्रांनाय आलादा रायजोनि दाबि बे दाबिया जोंनि गुबै दाबि आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 100 एजेन्डानि गेजेराव मोनसे गुबै एजेन्डामोन आरो बे एजेन्डाखौ लानानै दिनै सुक्तिया जालांबाय
जोंनि जि फैबाय थानाय समाव जोंनि एसपिरेसन बेखौ गारनायनि बाथ्रा गैया कमप्रमाइज सारेन्डार खालामनायनि बाथ्रा गैया बे एजेन्डाया कन्टिनिउ जागोन आरो दिनै जिहेतु सुक्ति जाबाय सुक्तिखौ मावफुंनाया दिनैनि टप प्रायरिटि आरो बेखायनो बे सुक्तिखौ मावफुंनो थाखाय जों सावरायगोन गोजोनै जोङो डिसकास खालामगोन जोङो सरकारखौ मदद खालामगोन आरो सम जायोब्ला नांगौ जायोब्ला सुक्ति मावफुंनायाव लेहेम जायोब्ला जोङो सावरायनायनि गेजेरजों सान्तिपुर्ण भाबै जोङो प्रयजन जायोब्ला सोमावसारफिननोबो जों गोनां जानो हायो दा बेखायनो राजखान्थि बिथिंजों जोङो गावनिनो मोनसे सरकार बिटिआरआव जोङो मोनबाय प्रमद बर'नि गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव बे बिथिङाव जोङो सरकारा खामानि मावगोन आरो गुबुन बिथिंजों जोंहा जिखिनि जोंहा फरायसा आफाद हिसाबै माहारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो गोनां बिथिं दङ बे गासैबो बिथिंखौ लानानै जों उननि समाव हाबाफारि रनसायनानै जोङो गोग्गोमै बर' हारि थांना थानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन गोजोन्थों